फिसाया ओरैहाय बिसि फिसानि थाखायहाय कम्पानियाव खस्थ'यैहाय खामानि मावहैयो ओमफ्राय नाथायब्ला हिन्जावा मा खालामो ओरैहाय गुबुन हारिजों लाइन मारियो मुस्लिम हौवाजों दिनैहाय आङो फुङावनो सिखारग्रोम मोनग्रोम नुलायबाय ओरैहाय ब्रह्मनिजम फेसबुक पेजआवहाय नोंथांमोनाबो नायहैनो हागोन बेबायदिनो सासे आइजोआ गुबुन हारिजों खारनानै हमजादों आरोना बुहुत दुखुनांथावनि बाथ्रा दिनै जोंनि बर' आइजोफ्रा मानो बेफोरबायदि जाफ्लेबाय थाखो जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि लाजिथावना आरोना सानफ्रोमबो हिन्जाव खारनाय गुबुन हौवाखौ लानानै खारनाय बा गुबुन हौवाया गुबुन हिन्जावखौ लानानै खारनाय ओमफ्राय फाथैलाय बिसिलायनाय खालि जोंनि बर' समाजनि गेजेराव बेखौल' नुनो मोनसै ओरैबायदि रागा जोंथावनाखा ओमफ्राय दामजादोंबो आङो मोजां मोनदों ओमफ्राय बिनि डिटेल्सखौहाय एड्रेसखौ होनाय जायाखै ओमफ्राय पुलिसनो हरदों हौवाखौहाय आङो नुनो मोनदों नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लानो नुगोन आरोखि ना ओरैबायदि दुखुनांथाव ओमफ्राय मा होनबावदों बियो नैबे मुस्लिम हौवाखौनो लागोननो सिथारजागोन नोङो सिथारजागोन सिउर सिथारजागोन नोङो दिनैहाय नोंथाङा नुदों जानो हागौ गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय गोबांथार बर' आइजोफ्रा बेबायदिनो गुबुन हारि लानानै सिथारजानायखौ निस्सय नुखादों जानो हागौ ससियेल मिडियायावहाय बुहुत नुबाय दिनैबो नोङो थिग बेबायदिनो सानै सानथाम लाफ्लानानै सिथारजागोन बियो निस्सय मा सानदों नोङो नोंनि फिसाया नोंनि थाखाय ओरैबायदि खस्थ'यैहाय सान हर बेबायदि खाथिनानै जाहोबोगासिनो दङ ओरैबायदि नाथाय नों मा सानदों गुबुन हारिजों हाबा जागोन हाबा जाखानानै ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा दिनै जोंनि माखासे आइजोफोरा बेफोरबायदि गुबुन हारिजों खारफानाय मानाया मानो जाफ्लेबाय थाखो एक्चुअलि बुहुत दुखुनांथावनि बाथ्रा बेफोरबायदि जानो नाङा नोङो जुदि जुलि जाबायब्ला फार्स्ट टाइमावनो नोंसोरो मोजां मोनलायनानै न'खर गोरोबलायनानैसो मोननैबो न'खरजों मिलायलायनानैसो गोसो मिलायनानैसो हाबा जायो बा जुलि जायो दिनै मा सानफिनो गोदान हा महाय रोङा गोदान बे गोदाना साननैसोनि थाखायल' ओमफ्राय हमजाखायो सिउरखा बेसेबाव खारनानै थानो बिदिसियाव हा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा दा बेयावनि माखासे रायजो राजाफ्राबो फैदों दा आङो भिडिअखौहाय सालायनानै देखायलांनोसै नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि गथ' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजों लाइन मारियो बियो मिस्ट्रि न' लुयो बियो जोंथ' गोख्रोंलि एक्सन लानांगौ बेफोरबायदि जाथायखौ जाहाथे जों जाहोनाङा एसे दबथायनांगौ जाहाथे बेफोर गाज्रि बारहावाया जोंनाव जानो नाङा आरो दा बेनि थाखाय जों सुबिसार खालामगोन रायजो राजा ओंखारबोजोब्बाय ग्लोब ग्लोब बे फिसायासो बेस्रा दा कम्पानियाव थाहैनानै दुखुनांथाव बेस्रा जाया लोङा मानसि दा बेफोरखौ खोनायोबाथ' दुखु मोनगोन बेबो निस्सय नंगौ हिन्जावखौ दा बेस्रा लागोन ना गारगोन दा गाव मा साननानै कमेन्ट हरो बेखौ जों नेना थानांसिगोन रायजो राजाफोरनि जि डिसिसन बेजों सोलिनांसिगोन बियो उफाय गैया नायलाय अन्थाव बाथाव फिसाजो दं बिसि मोजां फिसाजो ओमफ्राय हौवाया कम्पानियाव खामानि मावनानै जि खस्थ' जाहैयो बे हिन्जावखौ ओमफ्राय मा बे हिन्जावनि बेबहारा मिथिगौनो फिसायखौ थगायनानै बांगाल हौवाजों लाइन मारि खुमायो एफा सैमा बायदि खामानि मावनाय जाखायो फिसाइफ्रा सेस मान सनमान जाजोब्बाय बे गामिनि एफा मोजां फिसा दं लेखा फोरों हौवाया रानि बायदि जाखादों कम्पानियाव मावनानै बे आरो आलदा हौवाजों लाइन मारियो नायलाय फिसाजो अन्थाव बाथाव आयै बर' समाजाव मा सोलिखोदो बिदि सावरायबाय गामियाव गामिनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सावरायबाय मा होनदों बांगाल हौवाजों थांफाबावगोनो बेनो एकदम बेनो खोनाबाय बांगाल हौवाजों थांबा खाफाल बावनो बेना बाब नै मैयानि एक्टरा बेनो हादौ लांबाय नै हौवाखौ नै पुलिसफोर सफैबाय दाना हुया गारि सालायबाय लांसिगोन सिखावखौ